Nih logoफोर अनलाइन थांदों अनलाइन थांगासिनो खामानिया जोंना अनलाइनल'सो नै बे सासेया सुकुर आलि हेलौ गबसा थांगासिनो ओइलाय मनजया गोजा गाननाया मनजय नाम दै बिराद फाग्लाखा मानसियाबो अयथासार ओइ सेंग्रा गोरलैलाय सेंग्रा गोरलैया wajib utile logoफोर Allah थांगासिनो नै मिथिगोन बहा थांदों लोगोफोर बद लायदो बद लायदो जिउ फिसा दे लामाया जोंहा सखा मन्थर रिजेक्ट खालामफिनसै कम्पानिनिफ्राय ना मिनिनायल'लै खामानियानो गैथारा मावा सबबो बादुला आंबो बादुला गासिबो सेम आरोना बे राजेना भिडिअ कल रायलायो सिख्लाफोरजों नायलाय बोरै रायलायनो नै मोनबाय दे लोगोफोर दोनथ'दो